इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि से पिटरनि 3 आरो 4 सिरियावहाय जोंखौ बेयावहाय जोंनि आइजोफोरनि थाखाय मोनसे मोजांथार बाइबेल बोसोन जोंनो फोरोंदों। बेयावहाय जों लिरनाय दङ, समायना खानाय हेबनाय, सना रुफा एबा दाम गोसा हि गानफबनाय बेफोरबायदिजों गावखौ समायहोआलाबानो अरायबो समायहोग्रा गुरै आरो सोद्रोमा जानायजों गाव गावखौ समायहोदो। इसोरनि सिगाङाव बेनो दाम गोसासिन होननानै बुंदों। बे इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों दिनैहाय बेखौनो सोलोंनो हायो। दिनै जों संसारनि जायोब्ला, संसारनि दाम गोसा होनोब्ला जोंनि समायना खानाय हेबनाय, सना रुफा गानफबनाय, दाम गोसानि ड्रेस गाननाय, दाम गोसानि सना रुफा गाननाया जोंनि मेगननि नोजोराव बियो दाम गोसा, बेसेन गोसा जानो हागौ। नाथाय इसोरनि बायख'आ, इसोरनि बोसोना जोंखौहाय बुंदों जाहैबाय, समायना खानाय हेबनाय एबा सना रुफा एबा दाम गोसा हि गानफबनाय बेफोरबायदिजों गावखौ समाय होआलाबानो जोंखौहाय माजों समाय होनांगौ होननानै बुंदों? अरायबो समायहोग्रा गुरै आरो सोद्रोमा जानायजों गाव गावखौ समायहोदो होनना बुंदों। संसारनि समायनाया दान्दिसेनिल', टेम्परारि। नाथाय अरायबो समाय होग्राया माया होननानै बुंदों? अरायबो समाय होग्रा गुरै आरो सोद्रोमा। जों दिनै मानसिया दिनै आखलाव सोद्रोमा, जोंनि साननायफ्रा गुरै जायोब्ला नैबे जों मानसिफोरजों रायखांजाबाय थागोन। जों थैनानै थांनायनि उनावबो जोंनि आखल गियानफ्रा रायखांजाबाय थागोन होनना बुंदों। आरो बेबायदि खालामब्लानो इसोरनि नोजोराव जोङो दाम गोसासिन जायो होननानै बुंदों। बेनिखायनो जों दिनै इसोरनिजों आरो संसारनिजों नायोब्ला बियो 100आव 100 डिफारेन्स दङ, फारागथि दङ। संसारनि समायनाया इसोरनियावहाय बेरेखा खालामो, फाब लाबोयो। नाथाय इसोरनियावहाय समायना जानाया संसारनि हिसाबै जोंखौ समायना नुनाय नङा। बेनिखायनो जों दिनैहाय संसारनि समायना गाननाय जोमनायजों थानानै जोंनि आखल आखुआ जुदि समायना नङाब्ला, सोद्रोमा नङाब्ला, बे इसोरनि नोजोरावहाय समायना नङा होनना बुंदों। नाथाय जों संसाराव थांनानै थानाय समावहाय इसोरनि समायहोग्रा गुरै आरो सोद्रोमा आखल आखुजों जों जिउखौ दैदेनोब्ला जोंनि ड्रेसा मोजां नङा जानो हागौ, जोंनि गाननाय जोमनाय आरो जोंनि खोमायाव, जोंनि गन्थंआव, जोंनि गोदोनायाव सना रुफा गहेना गैयाब्लाबो इसोरनि मेगननि नोजोराव बियो दाम गोसा जायो होनना बुंदों। बेनिखायनो जों दिनैहाय संसारनि समायनायखौ नागारनानै जों इसोरनियाव गुरै आरो सोद्रोमा आखलनि समायनायखौ लानानै जिउआव जों इसोरजोंहाय बाख्नाय जानि। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशिर्बाद खालामदों। आमेन। गोजोन्थों।